हाय लोगोफोर आङो दिनैहाय मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। बेनो जाहैबाय आङो दायो लोगोनाव थांनो नागिरदों। लोगोआ आंखौ लिंहरदों आरो बेरायहैयाबा माथो खालायनानै थाबाय थानो ना लोगोफोर, बेरायनांगौबो। आं दा थांसै आरोना लोगोजों, नोंसोर नायलांबाय थादो। दायो आं न'निफ्राय ओंखारबोबाय। दायो आङो लामायाव थाबायगासिनो लोगोफोर। दाबो मोनहैथ'वाखै आरो सान्दुंबो गोसाथार जानो। आङो बै लामा गिदिरजों थाङासै आरोना, आङो बे बिबनांमोननि न'जोंनो बारस'लांसै होननानै फैबाय। दा बारस'खांनानै आङो बाजैमोनहानि लामाखौ मोनफैबाय आरो नैबे लामाजों थांबानो मोनसै आरो बै गय बारिजों नुहुरनाय न'आनो आंनि लोगोनि न'आ। थांगासिनो दं आरोना आं दा दायो बिसिनि न'जों थाबायलांगासिनो। आं दा बाजैमोननि न' मोनबाय, आंनि लोगोनि न'खौबो मोनबाय आरो ओइजों सान्दुं थांबानो गोसाथार मोनसिगोन मोजांनो। आरोना, मोनबायानो होनजाबाय। नायलांबाय थादो, बेनो आरो लोगोनि न'आ। आं बै लामाजों हाबहैसै लोगो। एसे बारबो बारना होदों, फैबाय बेखायनो आङो नै फाग्लि, रायलायनायखौ बारा मोनफैबाय मोजां आङो नै लोगोनि खोनायाखै न'खौ आरोना। र' फाग्लानि हनै माबा थाव आंखौसो खेबलागासिनो बिथाङाबो दासो आंखौ माबा खेबलागासिनो मबाइलावसो दं बिजि जानानै फाग्लिया। दंबावो आरोना। दाना मा जाहैदे बियो आंखौ लिंहरनानै? ए लोगोआ मोनजामारगोन आंनो होनबाना साहा फुदुंनानै होनो नागिरदों आरोना लोगोफोर, लाल साहा फुदुंनानै होनो नागिरदों। आङो दा सफैनानै लोगोनाव जिरायनानै थाथ'बाय आरोना लोगोफोर। लोगोआ दायो साहा फुदुंबाय, बेखौ नायनि आङो र' लोगोफोर, माबायदि फुदुंदों नायदो मालाय, गेसावसो फुदुंलायबावदों। फुदुंबाय दायो, गोदौथ'वाखै आरोना साहाया। लाल साहाखौनो जा गोथाव मोनखायो आंहा, बेखायनो फुदुंनो थिनदों लोगोखौ। दायो लोंसै आरो जोङो ना, लोगोजों आंजों रावबो गैखाया। दायो साहाया जाबाय नै लोगोफोर, जों लोंसै। लाल साहा लोंसै। लोंदो दे, खामब्रलाबायगोनसो नामा? आं गोदै साखियासै नांखा। जों दा लोंबाय साहाखौ, ओमफ्राय नायदो लोगोआ साहा लोंनायानो मबाइल सेरनायावसो बिजि आरोना। साहायाव सोमनांगौआ दा टेबोलावसो साहा साबनानै सोमबावसिगोन बे दा। ओमफ्राय जोबनायनि सिरि थाबाय नामा? आंनाव हरथाराखै। दानो नाहरगोन माथो। मिनिनानै मबाइलखौनो खोख्लैलायबाय आरोना आंनिखौ। साहा लोंनायखौनो मिनिनानै थैनोसै आरोना। ओमफ्राय जोबनायनि सिरि थाबाय नामा? आंनाव हरथाराखै। दानो नाहरगोन माथो। नों 90 मिनिटसो होखायाखैबा? जानो हागोन। दायो लोंखांबाय, दा गय जानोसै आरोना लोगोफोर। दाबो गदसि दंनो नै। दे खावद' माबार, गय खावनाया मबाइलाव बिजि साला। ओमफ्राय गयाबो गय गोजा, ओमफ्राय फाथैबो गैया, जेबो गैया, आयै भगबान। फाथै गैया आरोना नै, दखान हाथाय जाया नालाय फाथैबो थाया, जेबो थाया आरोना। बुरजा साइज गारनायलाय गया। लोगोनि फिसाजोबो गथाव देनजारखासो। भिडिअ नायनानै लाइक खालामना गारा, मोजां मोनदोंबा मोजां मोनदों, गाज्रि मोनदोंबा गाज्रि मोनदों, कमेन्ट खालामना गारा। बिसोर नायना लाखा, मिथिबायना? खोनादों मा होनदों लोगोफोर, खोनासंना लाखा, बे बुंनायखौ मिथिबाय नामा होनदों, खोनायाखै नोंसोर दा? खोमाजों खोनासंनानै खिलामनांगौ गासैबो। बिसोरखौ लांखाबावगोन जोङो। हमथाना लाखादो आरोना, बिनि बुंनायखौ खोनासंनानै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। नोंथांमोना जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै,
बिथांमोनहा अननानै आंनि बे प्रमि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअआ माबायदि जादों कमेन्ट प्लिज।